এমনি তো তাবুক চিনি সারা ত্রিপুরানি যত ব্লক ডিস্ট্রিক্ট এবং প্লেনারিनि পরে जोंनो निर्देश रेजाक बबाग्रा साख्लायजाक आरो जानि जानि आमचाइयाव थांगै सिनि जे मूल जे सिनि जे वानसुगै दंमानि जे त्रिपुरा मथा TWYTF ताइ बिनि सागा संगठन दङ बर बुसखां तामो कक सावै आगौनानाय बुसखाङो तामनि बागै तामो सावनो जों थांनानाय अबनो जनगण निथानि जों ताइबो पाब्लिक निथानि ताइबो सिनि त्रिपुरा सारनो जतनो साइमाना नांनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड तामो एवं ग्रेटार त्रिपुरालेण्ड कासुनाय रक साबो कासुनाय नाय रक साबो ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानखाय तामो चिनि उपकार नाय माने जत हामनाय आबरं तुइ तिनि अरग कामलायनाय आबनो सिमिया अर जे ताबु प्रत्येकटी ब्लके जोंनुगो सारा त्रिपुराओ बीजेपी नि किसु चामचा दालालगिरि जारा खायनाय रक ओ दालाल रनो जों तरक जों सिनि नाहानानि बागै जों सिनि जत चिनि TWF नो साका बुसखाङो चिनि तैबो चिनि सभा तैबो क्राक नाय खूब क्राक सभा माखानि जों त्रिपुरा सानो थानसा खायनांखाय तैबो क्राक मांनाय जों इन्डियानि हिस्ट्री रगो नुगो बुरि रक बुसुक जरा तै सामुं खायखाय चिनि बर आफ्रु इन्डिया भाइके स्वाधीनता मानखा चिनि त्रिपुरा जखन स्वाधीन तंफ्रु बयनि हानि बरबाय जखन आक्रमण खायजोफ्रु आफ्रु चिनि राजानि रानी रक बुसुक जरा तै राजानो बरक फानरिखा लगिरिखा आबरनो तैबो सुग्रुबुय सालायना बागैनो सोंथिनि अर काजे एकदिननि सेमिनार खायजाका एवं बुसखांनि एडिसिनि चौमारि विलेज कमिटिनि चौमारि फाइ दङ अ चौमारियावबो बुरि रकनि पार्ट एडुकेटेड बुरि रक तैबो सिनाय नुनाय बुरि रक थानसा खायै ब्लक माने त्रिपुरा डेभलपमेन्ट खायनानि माने साइथां आंखाय करप्शन फ्री करप्शन दुर्नीति मुक्त माने दुर्नीति हासाल कोनो मते फानो चिनि गामि आमचाइयाव रेगानो तुइ फांथं निनि पन्चायतनि विभिन्न डेभलपमेन्ट फान्ड फांथं 15 फाइनान्स कमिसन फांथं निनि एडिसिनि गोबां स्किम फांथं आ जागारगो केबक जेनो जाया सामुं खायावै रां फैसा रक तिसावै साइमे हेतै आबो बुरि रक टंखाय तैबो क्राक नाय एवं गामिनि जत बर तैबो साइमानो ब गामि तैनां ब गामि कारेन्ट नां बर नगो बिसि तंगुगो बाहायखाय जों त्रिपुरा सारनो ओइ जे नेसा आङै दंमानि ताउकसिनि बर रक जे आबो कायसे बिराद समयसाङै दंखा नेसा मुक्त हनो राज्य किन्तु नेसा साप्लाइ दङ पुलिस दंतो तै पुलिस दायित्व ना काका अनेक किछु खायमाखौमोन किन्तु आबो जों नुजागलिया आबरनो तीन नाय तिनि जों हयतो जों अरक कुथुम लाइलिया जों खानाका बीजेपी नि किछु चामचागिरि रक फाइका फाइनाय बरक खूब सांगो पिस्तल तुयो बरक जोंनो किरिया तांदि फनुगिरि होनो हाय माने कुरिया दमग्रि नायता बरक जोंनो किन्तु जों कन्टिन्यू तंनाय नांखांखाय जों संघर्ष थानाय दैयागोल बरक गोरे गोरे ओयाव हाके हुमकि दमकि रदि उता रियो जों आबुनि परिणाम जों आबुनि प्रोटेक्शन जोंनाय जों जाय मानसा जों प्रोटेक्शन नाय नायगोनाता नियान बिसिंबो रक्त खयिंसि दं आनि अधिकारनि बागै जे आनि अधिकारनो कासुनाय रनो जों हाय यागारि नाय मागना यागारि मिया अर दुर्नीति खायनाय अर रांतिसाय चालायनाय अरनि काम खायौनो रांतिसानाय अरनि लेट्रिननि रांसानाय तिसावै नक बियाइनि बाबे नक रक একটা পরিবার 2-3 জনানো লেট্রিন হই বাকি রাংনো তিসাই চানাই আবনো जों কোনো দিন বরখাস্ত খাইলাক আবনো जों বরনো সুযোগ রাখলাক जों बिदिनो साजाक लाइन डिपार्टमेन्ट जत्त डिपार्टमेन्ट हेड नो जों साजाक किन्तु যদি কোনো কারণে যে মানজাকে जों केबो जागाया আবো ও সাবুং তবে এডিসিনি যত ব্লক আমচেন চলি দং না চলো যত জায়গা ইয়াকো তরক চলিনাই তাবুক তো যেহেতু বুবা গ্রামিয়া ইন্টারলোকেটর সাগলাই রেখা তাই তাম সাসিনাই বরক বকক সাওই त्रिपुरा सानो ताइ थकक सिनाय रांले कय कोटी टंगनं यागो कय कोटी रां बाय त्रिपुरा सान पाइमानाय बागपाट दालालगिरि रायकस बरक सिमिसे एकमात्र लगे लगे तंसु ताइ केबो क्रय बरक काम क्रय बंग लगी ओ आगि एकबार CPM गो आरो साथारबां फायुका BJP त्रिपुरा मता IPF दि थांका IPF तिनि BJP थांका BJP नि त्रिपुरा मता फायुका हाय बरक थांका किन्तु थानायले कयजना तं 22,000 बुतानि बिसिङो ताकफान 1000 बुतारफान सिबनानै लरियाखौ जों किनानै कि चुक्रि फाइदि बुसखांनि विलेज कमिटि आमसोक हिम्मत तंखाय
village committee boot khai phunuk di village committee boot to sinor bai chung phunuk lai hai chi chung গণতান্ত্রিক উপায়ে जों खायनाय नायगोना सामने बुसुक फान बुसुक दं जोंनो बलं बरंनि हुमखि तारि बरसो चीन लगी नागालेण्ड थाङै अस्त्र ट्रेनिं रि फाइजर रक दंगो चीन आरो जत सारेन्डार जाग्रक जत सिलाय कंगना kreng जत बं लगी दंगो मंगलनि लगी बिनुतनि लगी हा जोंखै किरिनाय आसुक सुजाया हामबाय।